तो गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमबाय। आङो दायो दंफैयो राजखरनि बालागुरि गामियाव। आं बेयाव आं मानि थाखाय दंफैयो आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंनो नागिरदों। नैबे बिथाङा आंनि लोगो आरोना। आजि माने बिथांनि बेमारा 5 बोसोरसो जाबाय, माने 5 बोसोरनि बारबाय होनबाबो जायो। दा गुबै बाथ्रा जाहोना जाहैबाय बिथाङा 5 बोसोर मोनसे गिदिर बेमाराव भुगिनानै दं। दिनै बिथांनि न'खरनि बिमा आरो बिफा जि गारजेन बिथांमोना गावनि फिसालाखौ बा आंनि लोगोखौ हामजानो थाखाय बा हामजानो लुबैनो थाखाय दिनै जेसेबां हा दंमोन धोन सम्पति दंमोन बिथांनि नामाव दिनै फाननानै बिथांखौ नायबाय। दा बेमारा मा जादों डक्टरा मिथिगोन, रिपर्टआव नायबायबो, बेनिफ्राय अपारेशनबो जाबाय होननानै बुंदों। आङो अपारेशनाव थांनो मोनाखै, आं मिथियामोन नालाय। नै दा दिनैसो माने 5 बोसोर जानायनि उनावसो आङो बिथांखौ बेबायदि खबर लाफैनो मोन्दों, मिथिदों। अभार जाफैनायावसो आरो सिगाङाव बिदि अभार नङामोन बेमारा, लासै लासै जाबोदोंमोन आरो। दा अपारेशन जानानै हारायाबो सोलायदों होननानै बुंदों। जेथिं अपारेशन जादों आथिंथिं बे थिगानो दङ, बे मोजां जालायबाय। बे फारसेथिं जालायबाय, माने बेमारा बास्लायो आरो। दा डक्टरफोरनि रिपर्ट बा बिथांखौ माने सुगारावबो होनदों। सुगारावथ' दानि जुगाव हामिनि खोथा नङा, हामनांगौमोन। नाथाय हामनो बायदि थाखायबो दिनै नायदोंमोन डक्टरनाव। आरो बिदिनो सुगाराथ' आजिखालि अजाफोरनिबो मुलि दं, देनायफोरनिबो मुलि दं। बेफोरजोंबो गोबां ट्राइ नायबाय, गोबां ट्राइ नायसेयावबो नाथाय बिथांनि देहायाव गोरोबाखै। बेबायदि जाना दं। दिनै न'खरा जेबो राहा गैला। दिनै न'खरा जेबो राहा गैयिनि थाखायनो दिनै बिथाङा न'आवनो उन्दुसोनानै थानो गोनां जादों। दा आं नोंथांमोनखौ बेखौसो खावलायगोन, रायजो राजा नोंथांमोन, जोङो मानसि हिसाबै बयबो बिथांनि देहाखौ गोग्गो लाबोफिननो थाखाय आरो बिथांखौ मोजां सिकित्सा बा डक्टरनाव लांनो थाखाय नोंथांमोननि मदद नांगौ जादों। बेनिखायनो नोंथांमोना अननानै बिथांनि देहाखौ मोजां फाहामनो थाखाय जि हायो नोंथांमोना, आं नोंथांमोननो स्केनार होगोन, बिनि फन नाम्बार होगोन, बेनिफ्राय IFC कड नाम्बार बा नोंथांमोना आजिखालिथ' स्केनारावनो सोना हरनो हायो नालाय। नोंथांमोना जि हायो गोसो गोरबोजों थाइसे थाइनै बा 100, 200, 300 नोंथांमोना मदद हर। नोंथांमोननि मदद मोनोब्ला जों बिथांखौ मोजां डक्टरनाव लांनानै फाहामनो जोङो सेस्था खालामगोन। आं बेखौनो खावलायबाय आरो आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय। एसेनोसै। फिसावा सासे गाबनोसो ओंखारगोन। ओरैनो मा बेमार जाना दं? बेमार जानायानो आथिं सानाय, सुगार जालांबाय। आथिं सानायनिफ्राय एसे मुलि जाबाय, हामनोनो रोङा। आथिं सानायानो थाबायनो हाया, बिसिनायावनो गोलैनानै थायो। खि हासुदै बिमायासो साफा खालामो। सोर होनगोन आंनि देहाखौलाय, आंनि दुखुखौ? न'खराव साबेसे दं? न'खराव सानैल' फिसाया आंना, रावबो गैया।